दा बर' फिसाफोर सोरबा हाग्रा ओनसोलाव साहा माने बागान मावना जादों, सोरबा थारुन बागान मावना जादों। दा बेफोरखौ बियो नोजोर होयै बुंबाय थायो। उमुगनि बिहावनि हा बेखौ जों उदथेक खालामगोन। जों खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव पि थांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय आरोबाव बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर, सोर नायो सोर नाया, सोर मा बुङो मा बुङा, आं बेखौहाय जेबो फाजाया। नाथाय आङो इउट्युब चेनेल दङ हिसाबै आङो इउट्युब चेनेलावहाय आंनि गोसोनि जे बर'नि जे साननाय हनाय बेखौहाय आङो शेयार खालामनो भिडिअखौ लाबोनाय जादों रायजोफोर। जेब्लायबो आङो आंनि गोसोनि साननायफोरखौसो नोंसोरजों फोरमायलायनो भिडिअखौ लाबोयो रायजोफोर। गिबियाव आङो इन्ट्र'आवहाय माखासे भिडिअ हगारनानै होदों। नोंथांमोना हयथ' आन्दाज मोनखाबाय। दा बिसोरनि सायावनो आं बाथ्राखौहाय बुंनाय जागोन रायजोफोर। गिबियावनो रायजो राजा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै ला। बे भिडिअखौहाय नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ। बे भिडिअआवहाय जोंनि बर' हारिफोरखौहाय गुबुन गुबुन हारिजोंहाय दाङाबाजि खालामनो थाखाय सेस्था खालामनाय जोङो सावगारि नुनो मोनदों। साफ्रोमबो मिथिगौ दे रायजोफोर, आयेनखौ बयबो मिथिगौ। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सआवहाय सोर थानो मोनो सोर थानो मोना बेखौहाय जों बयबो मिथिगौ। आरो भारतआवहाय गुबुन गुबुन देशनि मानसिफ्रा फैनानै थाफैनो मोनो ना मोना बेखौबो बयबो मिथिगौ। सोरबा जुदि मिथियाब्ला नोंथांमोना गुगोल सार्च खालाम, अब्लानो मिथिनो मोनगोन। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सखौहाय 1886 बै समावनिफ्रायनो बर' हारिल' नङा, ट्राइबेल हारिफोरनि थाखाय ब्रिटिश सासननि समावनो बेखौहाय खानानै होलांखानाय मोनसे आयेनखा। आरो जोंनि बर'फोरनि ट्राइबेल एन्ड ब्लकखौहाय आसामनि गिबिसिन चिफ मिनिस्टार गपिनाथ बरदलैनि समावनो 1947 नि उनावहाय बेखौहाय खानानै होलांखानाय मोनसे आयेन दै रायजोफोर। जोङो भारतनि आयेनखौहाय स्टाडि खालामनानै नायोब्ला, गुगोल सार्च खालामनानै नायोब्ला 1986 नि सिगां जायफ्रा भारतआव दङ बिसोरो बेयावनिनो नागरिक जानो मोनदों। आरो 1986 नि उनावहाय जायफ्रा बेयाव फैदों भारतआवहाय बिसोरो भारतआव थानो मोना। दा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सआवबो बेफोरबायदि आयेना दंखायो। दा बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सआवहाय सोरबायदि मानसिया थानो मोनो सोरबायदि मानसिया थानो मोना बेखौथ' रन्जित बसुमतारी साराबो मिथिखायो। अब्ला आदै दावराव देख्रेब, नोंसोरबायदि मालायखौ नायनो हाथारि मानसियासो दिनैनि समावहाय बेफोरबायदि खामानि मावदों होननानै आं सानो। हयथ' नोंथाङा रन्जित बसुमतारी सारखौहाय एसेबो नायनो हाया। नाथाय बाथ्राया सैथो रायजोफोर। दावराव देख्रेब आदैया आरो बेयाव थानाय जेसेबांनाखि ट्राइबेल संघनि मावथिफोर दङ, नोंथांमोना जुदि एसेबां गोरोंब्ला, एसेबां आयेनजोंहाय खारनो गोरोंमोनब्ला गारबोनाय 17 बोसोरावहाय मा मावनानै थाया? बर' हारिनि थाखाय हानि लेखा होनो, बर' हारिनि थाखाय हाखौ रैखा खालामनो बै समावहाय बबेयाव उन्दुनानै थाया? दिनैनि समावहाय गोदान सरकारा बर' हारिजों लोगोसे जायफ्रा हानि मोनथावना मोनथाय दङ बिसोरनो हा होनायखौहाय मानो गाज्रि मोनदों? आदै दावराव देख्रेबमोननि बुंनाय मथेब्ला जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बर'जों हारसाजों आरोबाव दावहा नांनायनि बाथ्रा मोनथिबाय दा रायजोफोर। दिनै आदै दावराव देख्रेबमोना एसेबां आयेन गोरोंमोनब्ला गारबोनाय 17 बोसोरावहाय मानो बर' हारिखौहाय हा मोननांगौनिफ्राय बनसित खालामनानै दोनबोआ? गुबुन हारिखौ आं नांजाया, जोंनि बर' हारिखौनो मानो हानि मोनथायनिफ्राय गोजानाव खालामनानै दोनबोआ? दिनैसो आयेन लानानै ल'जोंहाय खारफानानैहाय बर' हारिनि गेजेरावहाय गोजोनखौ नुनानैहाय असान्ति खालामनो नागिरनाय सासे लिडार होननानै बुंनांगोन ना बुंनाङा जोंलाय बिसोर मानसिखौलाय? दिनै दानि जे इउपिपिएलनि CM प्रमद बर' सार,
बिथाङा मोनफ्रोमबो आयेनखौ मिथियो आरो बिथाङा आयेनजोंसो खारो। गाबोननो होनांगौ होननानै जे होथारनांगौ बे नङा, आयेनासो दिन्थियो रायजोफोर। दा जों बयबो मिथिखाबाय 1986 निफ्राय लायोब्ला गुबुन गुबुन देशनिफ्राय फैनाय, भारतनि अनगा गुबुन देशनिफ्राय फैनाय मानसिफ्रा भारताव जायगा गैया। आरो जोङो सिन्था खालामनानै नायोब्ला जोंनि बिटिआरआवबो गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय फैनानै थाफैनाय मानसि दङ। दा बिटिसि आवबो मोनसे आयेन खाखानाय थानो हागौ रायजोफोर। अब्ला बे आयेन खानायखौहाय जोङो जाखिनि मानसिया मोनथावना बेनोसो इउपिपिएल सरकारा हा होदों। नाथाय मोनथावना नङि मानसिफोरनोहाय इउपिपिएल सरकारा हा होआखै। बेनिखायनो आदै दावराव देख्रेबखौहाय आंनिफ्राय सेनियर बैसोब्लाबो आं जोबोद गाज्रि मोनदों। आं मोजां मोनाखै बिसिनि खामानि मावनायखौ। नोंथांमोना इनडाइरेक्टलि खामानि माव, डाइरेक्टलि दामाव, नङाब्ला बर' हारिया आरोबाव दावहानि मोगा मोगि जानो गोनां जाबावगोन। रायजोफोर, बिपिएफ पार्टिया बर' हारिनि मोजांखौ माब्लाबाबो नायनो हाया आरो माब्लाबाबो मावनो साना। बिसोरो बर' हारिनि मोजां खामानि मावनायखौ केससो होयो। बर' हारिनि मोननो गोनां मोनथाय साख्रिफोरखौ सिन्थिनो केस होबोनाय जोङो नुनो मोनदों। सानजाहा सिमा बारायनायनि बिटिआर एकर्डखौ सिन्थायनो केस होबोनाय जोङो नुनो मोनदों। आरो गोबांथार बायदि बायदिखौहाय केस होनाय जोङो नुनो मोनदों रायजो। दा बे बाथ्राया आं बुंनाय नङा। सिगांनि बिपिएफ पार्टियाव थानानै बिजेपि पार्टियाव थांनाय आजिखालिनि लेजिस्लेटिभ आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारानो बुंदों। नंखाय नंदोंब्ला नोंथांमोना खोनासं मा बुंदों। इउपिपिएलनि बाथ्रायाव आं बुंदों दिनै इउपिपिएलआ मोजां मोनसे लिडार टीमा गोरोबनानै खामानि मावगासिनो दं। जे आं दिनै बिपिएफजों खामानि मावनाय दांनायनि पलिसि लानायनि सायाव मोनसे संगाद फैदों। बिपिएफ देलाव बर' हारिनि मोनसेबो इसु गैया। दिनै नोंसोर गासिबो जुदि इसुखौ नायो, बर' गोरोबथाखौ होबथानाय, बर' काउन्सिल दानायखौ होबथानाय, नोङो माने मा होनो बेबायदिनो आरो बर'नि गुबुन गुबुन जेफोर खामानि दं जायखौ आं बुंथावा, मालायफोरनि खामानि मावनानै होनायनिल'सो एजेन्डा दं। होमब्ला माथो बर'नि जाखो बेलाय? गतिके बेवहाय जेबो एजेन्डा गैला। ओंखायनो आंहा बिदि होननानै बर'निल' नङा, जे जोङो आसामनि बयजोंबो गोरोबनांगोन, भारतनि बयजोंबो गोरोबनांगोन आरो बाहेरायाव थानाय बर'फोरनि खोथाखौबो सिन्था खालामनांगोन। ओंखायनो बेफोरखौ खामानि मावनांगौबा बिपिएफआव थाबाय थाब्ला जाया। आरो बिपिएफनि सिन्थाया खालि गावबा गाव राननानै जानायल'सैब्ला बेवहायथ' आं गैयाबाबो रानलायनानै जानो हागोन ना। निश्चय दिनै जों मोजाङैनो मिथिबाय, गिबि खेब दै बिस्वजित दैमारि सारा बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हानाया। थार लामाजों खामानि मावनाय मानसिखौसो जोंनि बर' रायजो राजाफोरा नंखाय सानो, नंखाय लामाजोंहाय खामानि मावनाय मानसिफोरखौसो नंगौ सानो। बर' हारिनि आखल आखुआ बेसो रायजोफोर। आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा चिफआ जोंनि बिटिआरआव फैनानै लेक्सार होफैदों, रंजादों, जोबोद मोजां मोनदों। अरुणोदयनि बाथ्रा बुंनायावहाय जोबोद गोजोननाय मोनदों। बिसिडिसि बेन खालामनायनि सायावहाय बाथ्रा बुंनायावहाय जोबोद मोजां मोनदों। नाथाय सिन्था खालाम रायजोफोर, डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारआ जोंनि बिटिसिआव फैनानै मा खालामनो नागिरदों बेखौबो सिन्था खालामनाया मोजां। जेरै दिलीप शइकिया, एमपि दिलीप शइकिया बिथाङा जोंनि बिटिसिनि जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौहाय सिफायनानैहाय गोदान रुल्स बानायनो नागिरदों, बेबायदिनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो सानदों जानो हागौ। बेखायनो आं सिदा बुङो, सोरबा बिजेपिखौ सोरबा कंग्रेसखौ जों सापर्ट खालामनानै लाब गैया। कंग्रेस पार्टियाबो जोंनि बर'नि गेजेरावनो 17 बोसोर थाफानानैहाय खामानि मावदोंमोन। नाथाय बे समावहाय दावराव दावसिनि अनगा जेबो गैया। बेखौ जों बयबो मिथिखायो। मोनथिनानै जुदि मोनथियै बायदि बिपिएफखौनो सापर्ट खालामबाय थायोब्ला जों बर' हारिया अलखदाव फैगासिनो दङ। बेखौबो सिन्था खालामनाया मोजां। बेखायनो सिन्था खालामनानैसो ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनांगौ। माखासे बाथ्रा बुंनांगौ दङ दे, आं बुंथ'आ रायजोफोर। इलेक्सननि रिजाल्टनि उनावहाय आं हयथ' बे बाथ्राखौ बुंनानै होगोन। मानोना ससियेल मिडिया एसेबां मामुलि नङा। ससियेल मिडियायाव बबे बाथ्राखौ बुंनानै होयोब्ला मा जागोन बेखौबो सिन्था खालामनो गोनां जायो।
दिनै जों रावबो मिथिया नङा दिनैनि समावहाय बर' हारिया गोबां लेखा गोरों दङ डिग्री फरायनाय दङ गोबांथार इन्टेलेक्चुयेल मानसि दङ आरो दिनैनि समावहाय गोदोनि बायदि बबेबा आयेनखौ मिथियै मानसि गैया साफ्रोमबो गुगोल सार्च खालामबानो मोनजोबो बबेयाव मा जादों बबेया मामोन बेखौहाय जों बयबो मिथियो बेखायनो ससियेल मिडियायावहाय जानला मोनला बाथ्रा बुंना होनायाबो मोजां नङा नङाब्ला हारिजों गुबुन हारिजों दावहा नांनायनि जेंनाबो सोमजिनो हागौ अब्ला गोजोन्थों रायजोफोर भिडिअआव बेसेखिनियानोमोन बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि